भुटान बर्डारखौहाय नायनानैहाय फैबाय बेलाय नै माबादि नुबोखो मोजां दा दे हले हले फैफिनबाय नै नायनानैहाय भुटान बर्डारावहाय बेबायदिनो लामा दङ नायलांगासिनो दङ नायलांदो औ दे आरथि नायनानै फैबायना फैयाखै नायनानै फैबायना फैयाखै औ दे आंनि चेनेलखौ मिथिगौ नायदोंना नायाखै प्रेमजित नार्जारि ब्लग मिथिबाय दाहाय नायदो दे बावनायदां औ दे हामबायसै थेंक इउ बेयो जाहैबाय सरलपारा भुटान बर्डार बेवहाय गोबां मानसिफ्रा बे बर्डारनि भुटान बर्डार आरो इन्डिया बर्डारनि जि लामा बेखौहाय नायनानैहाय गोबां मानसिफ्रा फैबायानो नै नायस्रांनानैहाय मानो होननानै बुङोब्ला गोबां मानसियाथ' बेबायदिनो फैनानैहाय नायफैनो हाया नालाय बेनिखायनो जाहैबाय आरोखि बेलाय बे हाजो थांथारबायगोन आरो लामाया मोखा मासे हगारनानै होसोफाना बारनि नायसिन आरो बेयाव मोख्रा मासे हगारफानानै ओइ आब' नायबाय दाख्लैहाय हाबायावहाय गैया नुवाखसै लोगो मोनलायाखसै औ फंबायखौबा लोगो लानानै फैनो मोनदों दे आब' आफ्टार लं टाइम विल बि मिट माबोरै मोनदों गोसोखौलाय मोजां मोनदों दा हाबा खालामना होनो हानायनि थाखायहाय मोनसे बिबाना जोब्बाय दा जानो रों दारों गावसिनि भाग्यसै जोंलाय फोरोंनांगौ फेदेरनांगौ हाबा होनांगौ जथेस्थ' जों खस्थ' खालामनानैब्लाबो बिसोरखौ फेदेरबाय सासे दङमोनलाय आब' सानै दङ हिनजावसा सानै सासे मेट्रिक पास जाबाय इन्जिनियार सासेथ' माबायावहाय हाथाइनि डक्टर फरायगासिनो दं जयेन जाहैदों सिलचरावहाय मोजाङैनो दं बिसोरो हामबायसै औ दे हामबायसै दे थांसै आब' औ थांनायसै औ दे हामबायसै थेंक इउ बेखौथ' जों माबाहाय दिन्थिबावनोसै औ दिन्थिबावनोसै औ गोजोन बिदिब्ला नै नायदो आदायाबो नायखाङा फैबायानो नै औ दे थेंक इउ That is a Bhutan border plus India border. Many people are visiting these gardens and roads and going. No, thank you.